खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ बरायबावबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिखौ लानानै फैलायबाय। दिनै 8 आगस्ट 2026 आरो दिनै सनिबार। बे गोथार सनिबारा न्यायनि इसोर आरो कर्मनि फिथाइ होग्रा शनि देबखौ बावनाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिग्रोना लादिनि। कर्मआ माब्लाबाबो ओरैनो थाङा। नों जेखौ फोयो बेखौनो मोनो। शनि महाराज जेब्लायबो थार बावसोमनाय, सैथो आरो आब्रुथिजों मावनाय खामानिफोराव बोर सारहोयो। कार्मिक फिथाइ होग्रानि सायाव गोसो हो आरो गावनि साननि जागायनायखौ मोजां नोजोरजों खालाम। नोंथांनि सानखौ गोथार खालामनो आरो शनि महाराजनि बोर अरायबो नोंथांजों लाखिनो थाखाय कमेन्ट बक्सआव जै शनि देव एबा ओम नमः लिरनो दाबाव। गिबियावनो दङ मेष राशि। सनिबारा नोंथांनि आखा-फाखा आरो थिरांथा लानायखौ मोनसे गोदान थिखिनि होगोन। कर्म फलआ शनि देबनि बोर होनायजों नोंथांनि गोख्रों थिरांथाफोरा बाखनायजाथाव जागोन। हा सम्पति आरो आयेनजों सोमोन्दो गोनां फालांगियाव थाग्राफोरा हरखाबै गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि बैसोगोरा सोद्रोमाफोरनि रोंमोनदांथिया नोंथांनि थाखाय लामा दिन्थिगिरि जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया साबसिन जागोन आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। सावस्रिनि हिसाबै साना गोहोगोरा जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सना। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ' खालामनाय आरो रांखान्थियारि दिदोमथिनि आबुं फिथाइ लानानै फैदों। मावख'आव लोगोफोर आरो बैसोगोरा सानैबो नोंथांनि बावसोमनायजों गोहोम खोख्लैगोन। फालांगियाव होबथानाय पुन्जिफोरा फैफिनगोन आरो दोनथ'नाय सानथांखिफोरा फिन जागायफिनगोन। नखरारि जिउआ गोजोन आरो हेफाजाबगिरि थागोन। नोंथांनि मोजां मोनलायनायनि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। मोनाबिलियाव हनुमानजिनि खाथियाव थांनाया नोंथांनि गोसोनिफ्राय गिनायखौ बोखारगोन। खाफाल गोनां अनजिमाया 4, खाफाल गोनां गाबआ ग्रे गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिजिरथाय रोंगौथि आरो फालांगियारि सौदाफोराव गोबां जाफुंसार जागोन। टेकनिकेल, आईटी आरो रिसार्च बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना सनानि सान जागोन। आयेननि गोदान फुंखाफोरा मोजां नोगोद रांनि बोहैथिखौ थि खालामगोन। नखरजों माबा मोनसे गोब्राब आयदानि सायाव गोजोनथाव सावरायनाय जागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव साबसिन फिथाइ मोननो हानायनि खाबु दं। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबआ ग्रीन आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोआव गोबाव समनिफ्राय थाबोनाय माखासे लुबैनाया जाफुंहोनो हागौ, जाय गोसोआरि सुखु लाबोनो हागौ। खामानियाव नोंथांनि माबा मोनसे गिदिर खामानिया मावख'गिरिफोरनि नोजोराव गोग्लैगोन। आजै-आजौनि सम्पथिजों सोमोन्दो थानाय बाथ्राया नोंथांखौ मोजां मोनहोनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबारि आखुआ नोंथांखौ मोनफ्रोमबो थिरांथायाव गोख्रों खालामगोन। मोनाबिलियाव दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबआ गोजा आरो खाफाल गोनां दिगा साहा। सिंह राशि। दिनै नोंथांनि साहस आरो दैदेननाय गुनफोरनि थाखाय नोंथांखौ नोंथांनि समाजारि जिउआव मोनसे गिदिर बिबान होनो हागौ। साख्रि मावग्राफोरनि थाखाय खामानि थिलियाव गोदान मोनथाय जानो हागौ। दारिमिन एबा जुन्थियारिजों सोमोन्दो गोनां फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर अर्डार मोन्नायनि खाबु थायो। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्रा लोगोरिजों मोनसे रमान्टिक जायगायाव थांनो सानथांखि लानो हागौ। साना सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबआ कपार गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि। नोंथांनि आब्रुथि आरो गुदि खिथाफोराव गोसो होनाय हुदाया नोंथांखौ दिनै खामानियाव गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन खालामगोन। फालांगियाव रांखान्थियारि समानथि लाखिनाया मोजां मुलाम्फा मोनगोन। थाबथानाय खामानिया लोगोफोरनि मददजों गोख्रैथियै मोनगोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाय थागोन आरो नोंथाङा गावनि आंगोफोरजों गोजोननि बुब्लिफोरखौ रंजागोन। गावनि आदारखौ गोथार लाखि। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबआ गोथां गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव न्याय, समानथाय आरो फालांगिनि गोदान खाबु लानानै फैदों। आयेन, सुबुरुन आरो सिबिथाय खोन्दोजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गोबां राङारि मुलाम्फा मोननो हागौ। खामानिनि थिलिनि आबहावाया स्ट्रेस फ्री थागोन। नोंसोरनि जुलियारि जिउआव गोजाम जेंनाया जोबगोन आरो गावजों गाव अनलायनाया बांगोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबआ नेभि ब्लु आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गिनाय गैयै आरो गियानआ मोनसे गिदिर जेंनाखौ सुस्रांगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरनि थाखाय दिनै गोदान साख्रि एबा मासि जौगानायनि थाखाय मोजां खाबु होयो। लुनाय एबा हान्थामेलाजों सोमोन्दो थानाय फालांगिरिफोरा गोबां मुलाम्फा जानायनि सम्भावना दङ।
गथ'साफोरनि माबा मोनसे जाफुंसारनायनि थाखाय नखराव रंजानायनि थासारि थागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सावस्रिया मोजां थागोन। खाफालगोनां अनजिमाया 9, खाफालगोनां गाबा गोसोम आरो खाफालगोनां दिगा खोला। धनु राशि सनिबारआ नोंथांनि खाफाल आरो मावनायफोरनि मोनसे समायना समानथि दिन्थिगोन। दिनै गोजौ सोलोंथाइ, लिरनाय आरो सेबखांनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोर सोमजिगोन। न'आव गेदेरफोरखौ सिबिनाय आरो लामा दिन्थिनाया गोसोआरि सुखु लाबोगोन। सावस्रि मोजां जागोन आरो गोहोआ गोजौ थागोन। खाफालगोनां अनजिमाया 6, खाफालगोनां गाबा गोमो आरो खाफालगोनां दिगा सानजा। मकर राशि नोंथांनि राशियाव शनिनि थाथाया नोंथांनि जिउआव थिरांथा, आब्रुथि आरो गिदिर जाफुंसारनाय लाबोयो। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ सिनायनाय जागोन आरो मान सन्मानआ बांगोन। नोंथांनि सम्पथि एबा गारि बायनो लुबैनाया जाफुंनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय एंगारनो हायै मदद मोनगोन, जाय नोंथांखौ गोसोआरि महरै गोख्रों खालामगोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 10, खाफालगोनां गाबा गोसोम आरो खाफालगोनां दिगा खोला। कुम्भ राशि नोंथांनि नोजोरारि सानस्रि आरो समाजारि खामानिफोराव गोसो गुदुं जानाया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। फालांगियाव गोदान आदब गोनां थिरांथाफोरा गोबां राङारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि नोंथांनि सायाव फोथायनाया आरोबाव बांगोन। नोंथांनि मोजां मोनलायनायनि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया स्रां जागोन आरो मोनसे गोदान फोथायलायनाय फैनो हागौ। लोगोफोरजों सम बारहोनायआ मोनाबिलियाव रंजाथाव जागोन। सावस्रिया मोजाङैनो थागोन। खाफालगोनां अनजिमाया 11, खाफालगोनां गाबा गोथां आरो खाफालगोनां दिगा। दिनैनि साना सिबिनाय आरो गावखौ सुख'नायनि सायाव नोजोर होनाय सान जागोन। गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनाया नोंथांनो जोबोद गोसोआरि गोजोन आरो इसोरनि बोर मोनहोगोन। फालांगियारि बाहागोदारिनि गेजेरजों गोबां मुलाम्फानि गोबां खाबु दङ। नखरनि आबहावायाव मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। खाफालगोनां अनजिमाया 12, खाफालगोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफालगोनां दिगा सा-सोनाब। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय 8 आगस्ट 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायब्ला बेखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै शनिदेव लिरना लाथार। कर्मनि फिथाइ होगिरि शनि महाराजआ नोंथांनि जिउनिफ्राय गासै जेंनाफोरखौ बोखारगोन आरो नोंथांनो गोबां जाफुंसार होगोन। जों गाबोन गोदान कुण्डली लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।